हिमन्त बिश्व शर्माया दिनै राहुल गान्धीनि बियाबाव गोहो दिन्थिफुंगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै कंग्रेसनि इउराज राहुल गान्धीनि लकसभा बियाबाव गोहो दिन्थिफुंगोन। आसामाव लान्थ्रियै गोख्रों बिसायख'थि फोसावदिंनायनि गेजेरावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै केरालायाव थांनानै राहुल गान्धीनि बियाबाव रेलि खालामगोन आरो राहुल गान्धीनि हेंथायै बिसायख'थि फोसावदिंगोन। मख'नो गोनांदि राहुल गान्धीनि वायनाड लकसभा बियाबाव हिमन्त बिश्व शर्माया गोहो दिन्थिफुंगोन। मिथिनो हानाय बादिब्ला गिबि मन्थ्रिया दिनै बेलासे 2:30 रिंगायाव वायनाडआव रड श' खालामगोन। बेनि उनाव बेलासे 4 रिंगायाव एर्नाकुलामाव गुबुन मोनसे रड श'आव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन। बेखौबो मख'नो नांगोन दि 2019 मायथाइयाव राहुल गान्धीया वायनाड लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हादोंमोन। हिमन्त बिश्व शर्माया दिनै राहुल गान्धीनि बियाबाव गोहो दिन्थिफुंगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै कंग्रेसनि इउराज राहुल गान्धीनि लकसभा बियाबाव गोहो दिन्थिफुंगोन। आसामाव लान्थ्रियै गोख्रों बिसायख'थि फोसावदिंनायनि गेजेरावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै केरालायाव थांनानै राहुल गान्धीनि बियाबाव रेलि खालामगोन आरो राहुल गान्धीनि हेंथायै बिसायख'थि फोसावदिंगोन। मख'नो गोनांदि राहुल गान्धीनि वायनाड लकसभा बियाबाव हिमन्त बिश्व शर्माया गोहो दिन्थिफुंगोन। मिथिनो हानाय बादिब्ला गिबि मन्थ्रिया दिनै बेलासे 2:30 रिंगायाव वायनाडआव रड श' खालामगोन। बेनि उनाव बेलासे 4 रिंगायाव एर्नाकुलामाव गुबुन मोनसे रड श'आव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन। बेखौबो मख'नो नांगोन दि 2019 मायथाइयाव राहुल गान्धीया वायनाड लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हादोंमोन।